फुंबिलियावहाय मैदेरजों सासे बुरैया गाथारजादों दा नोंथांमोना नायफैबाय दा मा फोरमाय दुखुनांथाव बाथ्रा बेफोरबादि जानायखौथ' बयबो लुबैया नाथाय दिनै बेफोर मोनसे खैफोद जाहैबाय आरो बिहा भाग्यआवनो बेनो लिरनायबो दं खोमा दा बे हिसाबै थांबाय थैनायाथ' जन्म जायोब्ला थैखायो खनसे आरो नाथाय बिदि होननानै न'खरा दुखुआ फैयो नंगौ दिनैनि बे थैनायनि खेथ्रआव आं बेखिनिखौ खावलायगोन सरकार तरफनिफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्टआ जाहाथे बे जिनिसखौ नोजोर बोनानै बे न'खरनि जे मोनसे बिसिबा गिदिर खैफोद बे खैफोदाव माने अनसुंथाइनिफ्राय लोगोसे बे न'खरखौ मोजां नोजोर होयो बेखिनिखौ खामना थाबाय आरो लोगोसे आं बेखिनिखौ खावलायगोन जे बनगाव ओनसोलनि साफ्रोमबो मानसिफोरनि थाखाय दिनैनि दिनाव मोनसे गोबां रैखानि बे मैदेरफोरनिफ्राय रैखाथि मोननायनि मोनसे राहा फरेस्ट डिपार्टमेन्टआ लायोब्ला जोबोद मोजां जागौ मानो होननानै बुङोबा बे ओनसोला बेफोरबायदिनो जिब जुनारजों माने नाख्रेबजानाय मोनसे ओनसोल बेनिखायनो बेफोरखौ बोरैबादिबा फरेस्ट डिपार्टमेन्टआ बे जायगाखौ मोजाङै रैखाथि होनो हायो बे रैखाथि होनायनि सिन्था सरसाखौ खालामनानै बे ओनसोलनि मोजां भबिसतखौ खालामनो थाखाय गुरै खावलायनाय थाहैबाय लोगोसे जाय व्यक्ति थैदों बिनि फिसाया हस्पिटालाव दङ बिनि थाखाय मा खावलायगोन सरकार आं बेखिनिखौ खावलायगोन थारैनो बेयो मोनसे हादसाल' नङा बे मोनसे माबानायाव दिनै सरकारा बेखौ मोजाङैनो अनसुंथाइनिल' नङा नोजोर होनानै डाक्टारफोरनि ट्रिटमेन्टफोरखौ मोजां जाहाथे खालामनायाव सहाय खालामो बेखिनिखौ सरकारनिसिम नारसिननाय आरो लोगोसे जोंबो हान्जानिफ्रायनो गासै माने बेखिनिखौ खावलायगोन जे जोंनि लुबैनाया बे न'खरनिल' नङा ओनसोलनिजों लोगोसे गासै ओनसोलखौ संरैखायाव सहाय खालामो बेखिनिखौ सरकारनिसिम नारसिनहरनाय थाहैबाय